ओइ बिमानो नेफैगासिनो दं बेसारा मैहुर नार्जारि दासो फैनायहाय आङो दासो फैदों 9टा पास टाइमालाय 9टा 8 जालायलायबाय मैहुर नार्जारि हाय सोर दं फैदो आंनि लाइफआव नुजाफैदो आं फार्स्ट मानास बर' आइ आब' आइ बिफर मा ओंख्रि जायालै खिथासाय बिफर नोंनो लाइक दानहर दे नोंनो सापर हरनि आङो नोंनो सापर हरनो सानबाय थादोंमोन हरनाय जायाखै सापर हरबाय दं दे नोंनो बिमानै गोदान लोगो जाफैबाय बिमानै दासो बिनायदों आं नोंनि गोदान लोगो जाफैबाय दे मैहुर नार्जारि वेलकाम आंनि एलबि आवहाय नोंखौबो सापर हरगोन आं लाइक हरदो रावबो लाइक हराखै नै 932 साबसक्राइबार 167 जाफैलायबाय ना मथि जाफैलायबाय आंखौ सासेया बिफर बर' 933 जाबाय दे भिडिअ नायगासिनो आं नै कमेन्ट हरबाय थाला दे आङो हाय जिउ हाय लाइक हरबाय दे लाइक हर सोर लाइक हराखै दे बिमा दे ओमफ्राय सासेया सोर दंबावोमोन माबा मैहुर नार्जारिया दंना गैला मेसेज हरलाय दङ जागोन दे आब' दे मैहुर नार्जारि मैहुर नार्जारिना 17 साबसक्राइबार ना ओमफ्राय 6टा भिडिअ 17 जन साबसक्राइबार सार अन्थाइ गोलैदोंमोन नै नायजोब्बाय आं बिफर नोंनि भिडिअखौ फुल वाच खालामबाय मैहुर नार्जारि नोंनिखौबो 17 ना नोंनिया मैहुर हरबाय आब' गला नों आंजों खावनानै लायजोस ओ क्या बोलूं मैं तुमको अनसाय नोंखौबो सापर्ट खालामहरसै दे लोक्षि अनसाय स्टेटास STS स्टेटास ओमफ्राय मामोन टाइटेला बड' बड' अनसाय स्टेटास बड' ओइ र' 904 जन जाबायना नोंनिया नै आं खालामहरबाय दै ओमफ्राय नै नेटानो जोबनानै माबा थादों
गैया हस्पिटालाय ए हस्पिटालाय नै नेटानो गैला माथो आंनालाय रावबो गैला खारजोबलांबाय गिदिंबाय थानानै नेटानो जोबना थादों फाग्लासो जागोन कमेन्टखौ नुवासै ब्लु होनथो होदों मामाया थांगोन ना माखो पिके पेन करो मानास बर' मारै जाखो आब' माथो नुला थाबथादों दे माबा हस्पिट सादोंमोन नालाय आङो ओमफ्राय माबानानै गिदिंबाय थादों आरो ना थाल नेट जोबनायखौ बावदों आङो माबाखौ हस्पिट हरनो बावदों न' हस्पिटाव जानानै थादों आरो ना ओमफ्राय माथो कमेन्टआनो फैयासै बेयावलाय मा जावलिया जाखो मंजुलि लाइक डान जीवन ज्योति लाइक होबाय हेल' आब' ओंखाम जाखांबाय नामा जाखांबाय नैबेयाव आं जेराव लाइक फैदों बेवहाय कमेन्टआनो श' जाफैयासै ओमफ्राय नै मोनसे मबाइलावसो नायबाय आङो कमेन्ट जागासिनो आरो ना मारै जालायखो मबाइल जोख्रेबजोबनांसिगोनसोहाय सान्थियानो गैया मबाइलफोरा मानो कमेन्ट फैदिया नो फैबाय नामा फैबावाखैलै दाबो अबाव सेरनांगौ जाखो दै र' अबाव सेरनांगौ आं नागिरगासिनो दं एमके लोगो खालामदो बिफर नै बिनिफ्राय जाबाय दे बिफर नोंखौहाय आङो ब्लु होना होनसै ब्लु होसाय र' ब्लु होनि दे भिडिअ नायबायबायनानै जोबजोब्बाय दिदुल हेलो वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू कमेन्टआ थाबोजोब्बाय दै बिसिबा गोलाव गोलाव हेल' आब' ओंखाम जाखांबाय नामा जाखांबाय ओमफ्राय मारै जाखो आब' नुलां माने हस्पिटालाव अफ जानानै थादों आरोखि ना ओंखायनो ओमफ्राय लाइक होबाय फुंजा नार्जारि थेंक इउ हाय मंजलि लाइक दैट थैंक यू जीवन ज्योति आप किसके साथ फ्रेंड होना चाहते हैं किसके साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ आं नेटवार्क मानो मोजाङानो नाङासै आब' हस्पिटाल अफ जानानै थादों मैहुर आगै ओमफ्राय जाखांबाय नामा सोरना जाखांबाय एमके अफिसियेल सोर सोरनो सापर्ट नांगौ हरदो आं होनहरदो 5 आइडिजों सापर्ट होगोन आरो ना सोर सोरनो नांगौ जीवन आंनाव कमेंट खालामना दोनहर जीवन आपको भिखारी जेबी ब्लॉग ने बुलाया है सपोर्ट करने के लिए सोर सोरनो सापर्ट नांगौ खिथाहरदो कमेन्ट हरदो दे आं सापर्ट हरनोसै सोर सोरनो सापर्ट नांगौ माथो कमेन्ट हराखिसै ना गोमारलायबायसो नामा आंनालाय
बिमाया मोनसेल' खालामबाय खालामगोन र' माबा थाबथालायबायलै बेयो आं मबाइलखौनो बाबाय बेखौ मालायनि मबाइलबाथाय मोजां मोना गोदान जाखांबाय नामा जाखांबाय जिबन गोदानफोर लोगो जादो दे जाय जाय गोदान दं फुंजागैजों लोगो जानोनो ओमफ्राय बिमाया मोनसेल' खालामबाय खालामगोन र' आरोबाव आंबो ब्लु होबाय आब' आंनोबो ब्लु होलाय आब' र' कमेन्टआनो थाबथाजोब्बायबा मोरै ब्लु होनो रोंबावनो आंलाय नै सोरखौ ब्लु होनो थिनो भिखारि जेबि होबाय ब्लु होबाय आंना एमके अफिसियेल चेनेल गैया दे सना आं एन मुसाहारि ब्लगसो नेहासो ना दे एन बिमासो नामा औ एन बिमासोनो दे र' सोरनो सापर्ट नांगौ होनोमलाय भिखारि जिबि ब्लग दंना गैया दङबा 1 2 3 लेनावलाय नोंनो सापर्ट हरनोसै आङो दे सोर 1 2 3 लेना हरग्रोयो बेनो सापर्ट हरगोन आं दानो फार्स्ट निलिक्स दैमारि लाइक होबाय आइखुनजो थेंक इउ जिबन ज्योतिका मुदांसार ब्रह्म जिबन ज्योति मानास आंनिखौबो सापर्ट खालामदो आब' मानास बर' ना मा जाखो आब' है आङो नानिनि मबाइलावसो नोबो सापर्ट हर दे आइखुनजो हरखाजोब्बायलै आङो नोंनिखौहाय र' आं मानासनो माबा हरगोरनि सापर्ट हरगोरनि फुंजा बुंनो मारै जाखोलै आब'नो नै 3 2 3 दै आं खालामबाय 3 2 4 जाबाय दै अलाव होबाय आङो नै ओमफ्राय नै भिडिअ फुल वास खालामसै बिफर नै जोंहा दिपालि बर' फैदों हाय आब' वेलकाम आगै मा खबरा बिदिनोसै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जाहैबाय मैथाजों नाजों ओमफ्राय मा एवनाय मोननाय आलु एवनाय बिमाया थाब खालाम आंनिखौ बिमाया थाब खालामगासिनो आंखौबो सापर्ट खालाम भिखारि जिबि ब्लग र' नै बेना जोब्बाय माबाना जोब्बाय र' मानासना एबार हेल' एभ्रिवान एमके लाइक डान थेंक इउ लाइक देने के लिए सरि लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दिनै आब' दिपालि र' सोरनाव हरबावनोमोन आंलाय भिखारि जेबि ब्लग 3 4 2 भिखारिना हरबाय सापर्ट हरबाय वाटार साफायाव गाखोहैनाय नै भिडिअ नायगासिनो नोंनिखौ अबाव मानखोलै बाजै हेल' होनदों प्रमद नार्जारिया हेल' वेलकाम एमके आंखौबो सापर्ट खालामना होदो दे अननानै माबा नेहा आगै माबाखौ सापर्ट खालामनो मा होनो दिपालिखौहाय दिपालि सना माइनाव जिरख'नाय आंनि नै दिपालि जाबाय अनसायनिसोथ' दिपालिया अके दिपालि नोंलाय दान थेंक इउ एमके हाय होनदों एबार सोरनो सापर्ट नांबावगौ सोरमोन दहाय नालाय जोंहा जावैसोखौ आं बानायजोबखानाय बे आइडिजों खालामनायखौनो निलिक्स दैमारिया निलिक्स दैमारि खालामाखैलै जावैसो खालामसै आङो
माबानि भिडिअ नायगासिनो दं आङो र' भिखारिनिखौ थांगोन ना माखोथाय भिखारिया थांगोन ना माखो दिपालि मा ओंख्रि जाना फैखो जोंहालाय अनसाय आंनि बिमा नङा दे अनसाय आंनि बिमा नङा दे अनसाय गैयाथ' अनसाय फैयाखै आंनाव दाबो दहायसो फैदोंमोन फार्स्टआव दा थांबायगोन गैला थाथेरखाया बेयो गुसकुनियासो ओरैबा ओरै बेरायो अनसायाहाय बिफर आंखौ अनथारा मालाय नोंनो दिपालिया एमके दे अनदो आंखौबो होनदों ओमफ्राय दिपालिया माने निलेक्स आगै मा ओंख्रि जाखोनो भिखारि निलेक्स दैमारि आंजों लोगो जादो जावैसो मेन आइडिजोंथ' माबाला नै गेजेर नांबाय दै माबा नोंनिखौ दोनथ'नोसै आं भिखारि गेजेर नांखाबाय आनसार जाखानाय नंला दिपालि आं अननोलै फाग्लिलाय होनदों आयु फाग्लिलाय होनलायबावबायसो फाग्लिबा अरामोन बिदि भिडिअ बानाय रोंगौ फाग्लिया ने दिपालि नै आलायारन बड' रमान्टिक सं बिपर सोरखौ बुंखोहायनो दिपालि बर'खौबो सापर्ट हरनोसै आं र' बेनि भिडिअखौ नायगासिनो आङो दिपालि जिरख'नाय फाग्लि 1.9k साबस्क्राइबार नै सापर्ट हरबाय दे दिपालि नोंनि भिडिअखौ होबाय नै ओमफ्राय अखा हायाखै नामा बथलुमनि हायाखै दहायसो हानो बायदि मोफ्लामदोंमोन दा हायाखै मोदोमा देरहांगासिनो दंलै दिपालि नोंनाबो जानाया एसे खम खालामथारदो एसे फुं फुङाव खारलाबायदो सिखारनानैहाय बिफर जोंना बार फैदों दे जेबो खोनायाखै आंनो जेबो खोनायाखैनो माबाया दिपालिया थुलुमनि आगै मा ओंख्रि जानानै फैखो नोंखौबो आङो मोनसे आइडिजों सापर्ट हरनोसै आङो मोनसे आइडिखौ खुलिनोसै ओमफ्राय नै मोनसे आइडिजों खालामजोबसैलाय बयखौबो अखा हाबाय जाय जाय थाबाय थागोन बे मोनबाय थागोन आरोना आंनाव मोनबा 6टा 7टासिम दङ बै दानिनियावबो दङ मोननै ओमफ्राय नंगुमैनि दं ओमफ्राय जोंहानि बिहावनि दं आरोखि ना दै गोदोना सालायथारोहाय आंहा दासो आसि गाबबायहाय बिफर होनदों दासो आसि गाबबायहाय बिफर मा दासो आसि गाबनो दा एसे गबाय ना मा जाखो एमकेआ मा होनदों दिपालि बर' आगै सापर्ट खालामबाय आं आंनिखौ एन मुसाहारि ब्लग चेनेलखौ सापर्ट खालामदोनो बिफोर गोसा फैदों नामा होनो अखा गोसा हाथारदों नामा होनो दिपालि ओमफ्राय अजय दैमारि लाइकबो होबाय सापर्टबो खालामबाय आइखुनजो थेंक इउ जावैसो थेंक इउ उदांसार ब्रह्म दे आंनिखौबो खालामदो उदांसारनिखौ ना र' नै माबानि दिपालिनि भिडिअआ दासो गेजेर नांदोंमोन दानबाय आङो जाबाय दे एन बिमा बिमानो एमके अफिसियेल थांनोबो एमके मेन चेनेलजों कमेन्ट हरना दोन आं बेक खालामनानै होगोन दे नो दिपालि आब' आंनोबो हरदोरा आइदि हरबाय दिपालि हरबाय दासो नोंनिखौ नायदोंमोन ना आङो एबार माबानिखौ हरनोसै र' हाय आब' प्लिज सापर्ट रिकुवेस्ट खालामदो आंखौबो सोरांसा स्टेटास र' आङो नै उदांसारा होनहरग्रोदोंना उदांसारखौ हरग्रोनि दै 684 आंनिजों समान गोलै उदांसारा जिया रानि जेनिया ब्रह्म रिलेसनशिप जिया रानि
बिथांनि भिडिअखौ नुवाखैबा बिथांनि सिगाङाव थांनानै नायबानो जाबाय आरो नोंथांमोनहा बिफोर आंजों लोगो जादोनो दिपालि सनानो बिफरा गोसोथोथारबायनो दिपालिखौहाय अनसायजों मिन्थिबा जागोन बियो सुनिल' मिन्थिखागौ अनसायाथ' गैया दोनै दाबो दहायनो फैखांना अबावबा बेरायहैनो थांबाय बे सोरनावबा लाइभआव हाबना दंहैयो बेयो दालाय थुलुमनि मा ओंख्रि खालामगोन होनदों बिफर आंहा 60 इयार्स जाबायहाय होनदों बिफर आं बुरिबाय दे होनदों अजय मेन जोंहा जोंसार जोगोनारजों अमा बेदरजों आलु भाजासो गोथावथारलै दिपालि एबारना माबाया दंना गैला सोरांसार स्टेटासा दंना गैला सोरांसार स्टेटासा दङबा अन लिरनानै हर नोंखौ सापर्ट खालामनोसै जाय थाबाय थागोन मोनबा आइडिजों मोनगोन ना दासो मोनसे आइडियानो जोबाखै गोदान फैयो आइडिखौ सोलायनानै आरो मोनसे आइडिखौ खुलिबावगोन सोरांसा दंना गैया कमेन्ट खालाम तुलमनि बिफर आंखौबो गारना 1K मा होनदों एनसारि आङो तुलमिनि नेबो बिना लादो र' मा जाखोलै नेटा दोनै अयनायलै बारबायनायखौ आंनिखौ ब्लु बोखारदो अ दे बिखारि दे जोमै गोनांहाय माबादोंलै नेटाहाय कमेन्टआनो थांग'जोब्बाय अपसन थांगौमोन दिपालि हर नों आंनो 200 आरे बिफर स्टेला मेडाम दासो नो स्टेला फैदों जोंहा हाय दासो गावहा बिमा एन होनदों तुलुमुनि स्टेला लाइक दोन थेंक इउ स्टेला तुलुमुनि आब' न'सो बिना होदों र' स्टेला नोंनोबो आङो मोनसे आइडिजों सापर्ट हरगासिनो 441 ना नोंनिया साबसक्राइबारा नै 442 जासिगोन दै नै साबसक्राइब हरबाय ओमफ्राय भिडिअखौ दिनै नायथ'ला दै आं अल होनानै दोनखाबाय गाबोन नायनोसै मानोना नेट गैला आंनावहाय नेटआ गल गिदिंगासिनो बिफर बड' औ होनदों ओमफ्राय सोर दंबावो गोदान तुलुमुनिनो हराखै नामा जोंहा तुलुमुनिनो हरनोसै आङो 802 जाबाय बेना 803 जाबाय नै आं अल होनानै दोनबाय दे तुलुमिनि गाबोन नायनोसै टाइम मोनाखै नायनो टाइम मोनाखैनो नायनो हनै थुलि आंनो होराखैनो हरबाय दासो हरबाय नेट गैला खमथारसै नेटआ ओंखायनो आं दिनै भिडिअखौ नायाखिसै गाबोन नायनोसै दे आङो अल होनानै दोनजोबखाबाय मा खबर स्टेला मेडामनो एन मुसाहारि ब्लग बिफर होनदों तुलुमुनि हरनायदो नों र'नो टाइटेल आरो थाम्बनेइलखौ मोनसेखौ होबाय थानो नाङा दे मा जायो दे होला आं गाबोननिफ्राय गोदान बानायसिगोन रोङाना उनाव कमेन्ट खालामना दोनहर बेक खालामफिनगोन गावनाव कमेन्ट खालामनानै दोननोनो बेक खालामफिनगोन एन बिमा मा जाखो तुलुमुनि नायना लाथारसै नामा आइडिखौ तुलुमुनि निना लाथारसै नामा आइडिखौ होनदों हरबाय आङो तुलुमुनिनो बिखारि जिबि सापर्ट खालामदोनो र' उदांसारनोबो हरबाय बिफर बर'नो हरबाय तुलुमुनिनो हरबाय स्टेलानो हरबाय थेंक इउ हरनायनि थाखाय होमबालाय आङो रावबो गोदान गैखालाना रावबो मोनै मामा गोदान र' दे 1 मिनिट दे मामा गोदान आइजों फैबावनोसै रावबो गैखालाना गोदान सापर्ट मोनै दिपालि आरबि एन्टारटेनमेन्टजों ब्रेकआप खालामजाबाय नामानो आयु आरबि एन्टारटेनमेन्टजोंसोमोन आरो होबाय दे
बिमा बेमारा हामबायना सोरखौ होनदोंरा नाम गैया मुं गैया जायखौ मोनो बेखौनो बिमा होननायगालाय आंनो दसे ब्लु होफिननाबाव होबाय दे रावबो गोदान गैखाना आङो आइडि सोलायनोसै नै रावबो गोदान गैलाबा नों भिडिअ हगारखांबा सानसेनि उनाव बुस खालाम जोबोद सारिखालाना लोगो गैया बेजों लोगो जादो बे जास्ट ओरैनो मानसि आरोना तुलुमुनि गस्ला गान भिडिअ बानायदोरा थाबैनो भाइराल जागोननो थाब माबा जाखागोन ना बिदिबा सनजिना ब्रह्म नोंनोबो मोनसे आइडिजों सापर्ट हरनोसै आङो उदांसार माबायदि पुश खालामो औ बेखौथ' आंबो रोङा 254 साबसक्राइबार हो बे साबसक्राइबार दं ओमफ्राय 50 भिडिअखौ गाबोन नायनोसै सनजिना दिनै साबसक्राइबल' खालामना अल होनानै दोनबाय आं ओमफ्राय तुलुमुनि गैला दा न'आव फैखानाय जोंखौ बावगारबाय जाहैदों न'आव फैनानै बावगारबायनो माबाया आरबि इन्टारटेनमेन्टआ क्रम बाउजारावसो खालामनांगौ बेयाव बोरै खोन्थानो हानो आं नाम्बारखौ हर दे नाम्बार हरनो माबायाबा गियाबा आरो नङाबा फेसबुकाव नोंना मा लिरदों खिथाहर आरोना आरो नङाबा जोंखौबो फल' खालाम मन्जुलि ब्रह्म सार्च खालामबानो मोनगोन फोरोंहरलायलायनांगौलै माबा लालायनांगौ भिउसफ्रानो फैयाना इमान गाज्रि आंनाथ' दाबो 365ल'नो भिउसआनो दाख्लै दानजाजोब गालि अन ओइ नोंसोर आंखौ भाइराल खालामदोब्रा जा रायदोब्रा आंखौ बिदि आं रायगोन तुलुमुनि नोंखौ दे नोङो आंखौ एसे एग्रांग्रोब्रा माबा मोनसे होननानै जा रायगोन आं खिन्थु गाज्रि मोननाय नङा दे तुलुमुनि गाज्रि रायहरगोन आं ओमफ्राय बिफर बर'मोनना जोंखौ भिडिअ बानायदों कन्ट्रभार्सि जादों होननानै दे माबाया बिफर जानो गोनां बिफाया सनजिना ब्रह्म जागोन दे आब' सना जागोन आब' सना थाथ'बाव सनजिना आरो मोनब्रै आइडिजों मोनबावगोन नोङो मोनब्रै आइडि दंबावो आंनावहाय स्टेला नार्जारि अके थेंक इउ बिकारि जेबि ब्लग सापर्ट खालाम बेक खालामफिनगोन दे नो तुलुमुनि जानमनि बर' फेसबुक नाम जानमनि बर' नोंजों दंखायोलै आङो माथो मोनाखै आं जानमनि बर' सार्च खालामबाबो मोनाखै तुलुमुनि आं गाबोन होनोसै नामा नोंखौनो होनानै हो जों भिडिअ बानायगोन ना कन्ट्रभार्सि जादों होननानै तुलुमुनि बोरै भाइराल खालामनांगौसैनो बे नाम्बाराव फेसबुक कन्टेक्ट खालाम नामावनो फेसबुक कन्टेक्ट खालाम दे खालामगोननो जागोन दा आब' मन्जुलि जा रायखादे ओमफ्राय नोंसिया जाहैबाय आलु तुलुमुलि नोंलाय मा सिलाइफ होबाय बिदि माबाया आरोखि ना कन्टेन्टआ बे जागोन माबायाहाय तुलुमुनि नोंलाय मासिबां लाइभ होबाय थायो खामानि गैया नामा होननानैहाय रायनांगौ आरोना मानास माथो नाम नोंना आब' फेसबुकआव बेनो मन्जुलि ब्रह्मआनो फेसबुक दं ओमफ्राय बिकारि बिफर आं नोंखौ सापर्ट खालामबायनो बिकारि होनदों दिपालि तुलुमुनि जागोन ना नो अके कमेन्ट खालामना फुल नायना दोनहोआखै होनबाबो होनदेरबाय आं मानास आंखौबो सापर्ट खालामदो होनदों प्लिज होनदों मानास बर' सापर्ट खालामदो प्लिज होनदों मानास आंखौबो सापर्ट खालामना होदो अननानै होनदों दिपालिया ओमफ्राय दिपालियाव बिदिनो जावदो माबा माबि ओमफ्राय आंहा मनु बायदि सिख्ला गोलाव लानानै नोंसोरखौ रायहरफिननोसै आं जारलालै र' दै नै मोनसे गोदान आइडिजों फैनोसैलाय आङो
सापर्ट हरजोबस्लाय आंनावबो कन्ट्रल Filmoni okay, I am ready. Manas Boro आंखौबो support खालामदों. र' दे. Manas Boro आंखौबो support. दे आंखौबो support खालामना होदो अननानैनो. फिल्मनि okay, I am ready. दिपालि बर'आ नोंखौ जयन्त ब्रह्म चेनेलजोंहाय आङो नोंखौ सापर्ट खालामहरबाय. कमेन्ट हरला दै आङो भिडिअखौबो नायथ'ला दिनै नेट गैया आंना हटस्पटसो लादों बोरायनि जायासै खिन्थु माथो नो इन्टारनेट देखायखो हेल' आब' बोरै दं बिरबाय मिक्स नै जाबाय दासो जाफिनदों मोजाङैनो दं आब'आ बबेनि मोनलाय आब' सना आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावनि ओमफ्राय दिपालियाव नोंखौ मा होनना जावबोगोन दे नों जावग्रोबानो नों दिपालिखौ होनदो नोंहा आंखौल' नुबाय थायो नामा होननानै जावफिनदोब्रा नोंहा बेखौलाय नोंहाबो खामानि गैया नामा आंनि लाइफआव फैनानै आं नायबाय थानानै आंखौ बिदि जावनो होननानै बुंदो नोंहाबो दिपालिखौ होमबाना जालांबाय आरो बे रिप्लाय होदोलाय दिपालियाबो बिदि आरो नोंहा रिप्लाय होदोलाय ओमफ्राय जोंहा भाइरेल खालामसै तुलुमनि आंखौ मा मानसि साननानै बुंदो बिरबाय मिक्सेल' आब' बोरै दं मोजाङैनो दं उदांसार तुलु नोंना मा नाम फेसबुकआव दे बिमा खालामदो नो स्टेला नेट प्रब्लेम आंहा आं ओंखारथ'सै दे अके स्टेला आंनोबो हरबाव दे आइडियाबो दंबा हरबाय दिपालि ओमफ्राय बिरबाय आंखौ सापर्ट खालामदो नोंखौ सापर्ट खालामबाय दिपालि नों मटिटिनो अमा बेदर जासुलि आरबि इन्टारटेनमेन्टनि बिसि मथिखायनो ब्रेकआप खालामजाबाय नों बिदि बुंनोसै आंनो जाखादों कन्टेन्टआ बिराद मोजांथार तुलुमनि आगै ओमफ्राय बिरबाय मिस आब' आंखौ साब खालामदों नामा दहाय औ खालामदोंथ' आं आंनि नाम लिरनानै हरखादों बिरबाय मिक्स आरो मोनसे खालामबावनोसै आं नै ओमफ्राय खिन्थु आं नोंनि भिडिअखौ प्ले खालामनो हानाय नंला मानोना नेट गैया नेटआ खमथार आंना दिनै गाबोन नायसै अल होनानै दोनखाबाय आं दे मोनसे हरबावबाय थोद मेसेब ना उन्दु नों मानो एथ' डिस्टार्ब मानसियालाय र' थांगौ ब्लेकमेल जाखाला बांद्राय फिसाखा मुसार सिङाव थाबा
आब' आंखौ साबखालामदों उदांसा जार्मनि बर' तुलमुनि नोंखौबो सापर्ट खालामबावबाय 805 दंना नोंना 806 जाबाय नै तुलमुनि नोंखौ सापर्ट खालामबावबाय नै ओमफ्राय खालामबाय स्टेला नार्जारिनिखौबो मानासनिखौबो खालामसै तुलमुनिया दि लानानै थांसै नामानो आब' ब्लुखौ बोखारदो आंना नेट नाङासै आब' ब्लु बोखारनो दिपालि लाइक दानाबो कि थेंक इउ मा ओंख्रि जाना फैखो लोगोफोरनो बबेसिम थांखोमोन कमेन्टखौनो आन्दायलाजोब्बाय आं मानास खालामदो दे दिपालि मानास बर' बिरबल मिक्स खालामबाय दे लाइक दोन आब' लाइक दोन आब' लोखि आरके नोंखौ 110 ना नोंनिया नोंखौ नै सापर्ट खालामबाय आङो आरके भिडिअखौ गाबोन नायसै अल होनानै दोनखाबाय ओमफ्राय उदांसारनिखौ खालामबायमोन नामा उदांसार 684 नोंनिया नोंखौहाय सापर्ट खालामबाय आं नै मानास बर' आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे आंखौबो फुल वाच खालामना होदोनो आंजों लोगो जानो गोसो दङबा आंनाव कमेन्ट खालामना दोनहरनो भिखारिया ओमफ्राय तुलमुनि दिपालि औ जागोन दे नो आं नोंसोर सानैखौ गाबोन जावबाय खिन्थु आंनि माबा बेलासिनि भिडिअआव नुगोन दिपालि तुलमुनिखौ होनगोन आं लाइभआव फैनानै ओरैबायदि भाइरेल खालामनो थिनो बिसोरो फेसबुक माबा भाइरेल जानो थाखायनो होननानै नोंसोरखौ जावगोन आं गाबोन दे बिमा मानासगोन मेसेज मोनबाय ना मोनबाय बिफर मा होनदों सोरखौबा मेसेज मोनबाय नामा होनना सोंहरदों बिफर 934 हो नै सापर्ट खालामबाय 935 जाबाय माबा 1K जाथारसै मा जाहोयो जोंनो 1K जानायनि जानो गोनां बिफा बिफरा हे बिदि नालाय नायलाय नाङा दे दिपालि आरो तुलुमुनि दे आइदि हरद' आब' आंनो वान हरदो हरबाय दिपालि नोंनोनो फार्स्ट हरदों आङो मोननै आइदि हरबाय आं नोंनो ब्लु बुखारदो आब' दे नोंनोनो मोननै हरदों भिखारि नोंनोबो मोनसे हरबावसै र' थाथ' नै 344 मोन ना 355 जाबाय नै अलाव होनानै दोनखाबाय आङो भिडिअखौ आं गाबोन नायबाय आदा खावसे नायजोबगोन बिमा दाबखा हैनोसै अमा थावख्रिजों अबिनास दाना बिदिसो भिडिअ बानायसिगोन होनो थेंक इउ आब'नो मानास ब्र फुल वाच खालामना होदो हेल' आब' माथो नोंनि खावलायनिफ्राय खावनो होआ हेल' आब' माथो नोंनि खावलाय आंनिखौलाय रिप्लाइखौनो होआनो कमेन्टआ श' जाफैयाखैमोन साल' RM नै नोंखौ 296 साबसक्राइबार 43 भिडिअ नोंखौ सापर्ट खालामबाय आंबो आरोबाव मोनसे आइडिजोंहाय वेलकाम अबिनास नोंसोर शेयार खालामना होदो बाय आब' बाय भिखारि गाबोन फैदोलाय दे बिफर बर' आंना केमेरा माने जादों दे आं केमेरा माने जादों दे मा होनखोलै
थुलु आं फ्रेन्ड हरबाय दे नो बाय बाय लोगोफोर उदांसार अके बिफोर नों रेडि ना होनदों गुड नाइट बाय बाय सोर दंबावलै बिखारिखौ बानायबाय थुलुमुनिखौ बानायबाय दिपालिखौ बानायबाय आरो सोर दंबावो आरके मा ओंख्रि मोनजानायाबो आरकेखौ बानायबाय ओंख्रिया जोंनियाहाय मामासो मैथा ना आलु एवनाय आरे आब' भिडिअ नायाबा आनजायो ना जायोरा गाबोन नायगोन भिडिअखौ दिनै नेट गैला सना दिपालि गाबोन नायगोन आं अल होनानै दोनजोबखाबाय आङो गासिबो आरो आं आनजाहोखाया आं माबा खालामबाय थाखायो चेक खालामबाय थाखायो आरो नानिनियावसोखा नालाय मामा नानिया माबा खालामबाय थाखायो आरोना बियो नायनानैसो सापर्ट खालामना होनांगौ भिडिअ नायखांनासो जेबो नङा दे माबा आनजाया आं गाबोन चेक खालामफिनबावगोन खनसेबाव बिफोर अके होनदों सोर दंबावो गोदान कमेन्ट हरलाय सापर्ट नांगौबा दिपालि माइनाव होनदों कमिउनिटि पस्ट होनांगोन दे आंनिखौबो होना हो अ बावदोंसो अबिनासखौ होआखैना 1.15k subscriber 103 videos 11 दिन जाबाय माथो भिडिअ होया अबिनास लाइक डान थेंक इउ बिफोर नों आंनो भिडिअखौ मानो नायथारारा बिफोर नों मानो भिडिअ नाया दिपालिनिखौलाय सोर सोर दं उदांसार दे नोंसोर रायलायबाय थाथ' दे आं उन्दुनोसै दे उदांसार गुड नाइट दिपालि नायदोंथ' फाग्लिलाय होनदों बिफोर अके होनदों खुलुमहरदों दिपालि होनदों ओइ आबा फिसाला गाबदोंमोन आंनिया फिसालाखौ नायदां डाइरेक्ट बैसागु बावखुंग्रि फेस्टिभेलनि भिडिअ होनोसै आं 1 मान्थ जाबा कामिं अन आप विथ वाइट अके मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया मैथा ना आलु एवनाय बिफोर थांथ'वा र' आइडि लाना थांनि दिपालि थांनोसै नामानो हरगासिनो र' मन्जुलि ब्रह्म
시장 걸로 시장. बाबा फैदो फैदो सना फैदो फैदो सिसि माबानोसै आं जिरायना सिसि दङ लाङा